Hey guys, खुलुमबाय दामुगा आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरो खनसेबाव बरायनाय बावहरबाय ओमफ्राय दायो जादों टाइमा माने 12 जासिगोन आरो ना ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो माने दाथ' भलिबम ना मा होनो शिवनि फुजा जागासिनो दङ ओमफ्राय जों दायो बेखायनो खाथिनि दैमायाव माने दै लायनो थाखाय थांदों स' नोंथांमोना नायनो गोसो दंबाथाय भिडिअखौ जुदि नायलांबाय जोंना पिलपिलि गारिया मोनफैबायानो नै खोमसिनो Ayo balik. Belum ngalai nego tuh maka tang zubang deh. Hui. Mar tang ini masih maka. Sob bener. Lari-lari lama-lama. Ngalai ne boleh mau tang zubai kasih baza pil-pil tang se. Isa dah pun tu kalau makai, lari-lari masih makan ni. Ini ber lari jalan tu kena nenek ini. Masih makan pun juga. Oh, so boleh bom. Polis makan. Boleh bom. Gari itu jangan sama Bay nàyคุณที่กระดอกอักษีไว้Manusia nih Ren, nah halal nih. Manusia nih Ren, halal. Habis aplikasi itu masih manusia. दैमायाव मोनफैबाय आरो ना लोगोफोर नै ओमफ्राय फुजा होगासिनो दङ जोंबो दैमा फारसेथिं थांसै जायगायानो गैया
जाला मानसियानो ओरैबायदि आरोना लोगोफोर माने जायगायानो गैया आरोना खुलुमनो थाखायबो बेसेबांबा गोबाव लाइन थानानैसो खुलुमनांगो दासो ओमफ्राय आंना बोराया खुलुमनो मोनसिगोन आरोना दायो जोंनिया लोगोफोर फुजा खालामनानै फैबाय जोङो ओमफ्राय दायो न'आव थांफिननोसै नै मानसिफोराबो जि फिर ओमफ्राय भिडिअखौबो माने गोसो बायदि लानो मोनला आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो नै लाभ इउ अल बाय बाय